everyone खुलुमबाय होननायाखै खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ आरो ना मा थफ्ला थफ्लि लानानै बबेयाव थांनो ओंखारदों होननानै दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो आंनि माने बाबानि गामियाव थांनो नागिरदों आरो ना मानो थांनो नागिरदों होनना बुङोब्लाथाय जोंहाथ' आबौ गैला जोंहा बाबानि बिफाया गैला आरो ना मालाबानो गैला जों सिख्लायावनो ओमफ्राय दा बे आबौनि फंबाय दङना बे आबौनो जोङो बे मादैया मैया फैदों आरो ना नोंथांमोनाथ' सिनायखायो जोंहा गुवाहाटीनि मादै ओमफ्राय दा बे मैया फैदों ओमफ्राय नैबेखौ हैनो नागिरदों आरो दा जोङो बे आबौनो जता लादों जता मुजा ओमफ्राय टफि ओमफ्राय ब्लेंकेट गांनै लादों आरो ना दा बेखौ जोङो हैना फैहैनो नागिरदों आरो ना आंहा आबौ जाबाय बेहा बिहाव जाबाय आरो ना स' दा जोङो जोंनि पुराना गामियाव थांनो नागिरदों आरो ना एकदमबारे सिगां जों जेराव थानानै देरबोनाय जेराव आङो एलपि खौ पास खालामबोदोंमोन ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायनो नाजागोन आङो बेयावनो थांनो नागिरदों जोङो बे जोंहा मादै आरो ना नोंथांमोना मिथिखायो गुवाहाटीनि दा जों थांनोसै फैद' आबौनो हैना फैनोसै आरो ना गोजां बोथोरनि ब्लेंकेट दायो नै लोगोफोर जोङो थांगासिनो दङ आरो ना बारा भिडिअ लाबोबाय थायासै लामायाव दा जोङो बागमारा मोनफैबाय आरो ना नै दिनै बाजारबो बागमारा शुक्रबार ना दिनै शुक्रबार बाजार आरो ना बागमारा बाजार नै जोंहा मोनफैबाय साहा लोंनोसै लाल साहा ओमफ्राय नै बेखौथ' नोंथांमोना सिगांनि ब्लगावबो नुखांखाबाय जोंहा आयं माने इसोर बिजावजालि आरो ना नै बे बिजावजालि उन्दै बिजावजालि गेदेर जोंहा मायाबो उन्दै साहा लोंनोसै फिथा मोनजाबावलायबायसो जोंहा नै न'आवथ' गैला जोब्बाय दिनैसो सावफिनसिगोन जोंहा बा रिदिं दिदां बिजावजालि साथामबो इसोरो नै इ जाबाय जोंहा जिथि गेदेर लाहानि माबा आयं गेदेर लाहानि न' आरोना नैबेयो सबसे गेदेर बिजावजालि जोंहा मामोननि नै बेयो न'आ थफ्ला थफ्लि लाना फैखाबा थांला आरो नोंसानाव थानोसै थाव सेरबाबो दोनथ' नांगौ फै आबै मोजाङैनो दं दे औ दासो एसे बावबाय मोजांथार नुदोंनि जाबाय बारा जानो हाबां आङो तिता केरेलाखौ गोखा गैथारा बोरमानि खि होनायखाय गोखा गैया खोमायसाना तिता केरेलायावनो बोरमा खि दं गुदियाव मोनहैजोब्बायना रुसिया माबानानै गोखा गैमारा बोरमा खि बायदि लथ' लथ' फिथाइखाय गोखा गैया मोजांथार इसोरो एकदम असे बिजावजालि गोजा आरोना नै साब्रैबो माबासो खालामदो आरो मोजांसो नुदो सासेल' कमि दङ इयाव दा जोंहा मा गैया है फै एख' नङा फै ओइ स्रां स्रां मोनदो एबार फैनायाव ना एकदमबारे गामिखौ दा मेसें नालाय सिंसा गैला इ बिफांफोरखौ दानजोब्बायना माथो पाक्का न' खाला जोबथारबाय मानसिफोरा पाक्का न' खाला जोबथारबाय होनदो नोंनि जुथा थान्दायाव गाननो बाहेरायाव ओंखारबा गान दे आदा थान्दा ना दा गोजां बोथोर नैयो ब्लेंकेट आदा ब्लेंकेट जोमनाय माबा कम्बल जोमग्रा नैयो टफि आदा नैयो मुजा इयो आदा हराव गानना उन्दु दे आदा हराव गानना उन्दु ओइ आदा ब्लेंकेट पाक्का न' जाबाथाय जोमना माबा गांनै नों ओइ सिंनिखौबो माबायासैना गुवार खालामासैना नाङा मा नांगौ जोंलाय बेखौ बना होनायबा मोजां जागौमोन नामा मिथिनो होनानै जोंनो खालामना गालांखानाया मोजां जागोन नामा आबा नोङो मिथिनायाव दसे जनो हागोन ओइखौ बना होनो सिङाव बना होलांखानि दे नों हमथायाबा बेनो गोलैगोन कम्बला लासै ओंखार दे आदा सोनायनाय जुथाखौ
थाबायनो हाबाङा ना न'आ ओंखारना मोजां जाबाय नोंसाना ना नङालाय सिगांनि नोंसोरसो नोंहा कालार फोनाखैमोन खोमा सं फोनखादो ना हाबाक माथा लांब्र' थांसै अ थांसिन ना माथो लांनोथ' थांनिसै आदा जोङो नोंखौ ओंखाम जाहोनो फैफिनगोन ओंखाम जानो हानाय नङा बेखौ जगारखौ लागोन नोंलाय मानो एसे हाया गुरनिखौ नों एसेबाबो जाबा जों मोजां मोनगोन र' बेयाव माबा सोदो मिथाइ गोसो दं दे आदा नोङो अमा बेदर जायो ना जाया जानो जायो अमा बेदर जाबानो उदै बुग जायो ओमफ्राय दाउ लकेलखौलाय लकेल दाउखौ जागोन दे लाबोगोन दे आदा जोङो दे दंबाथाय लाबो दे जों थांसै दे आदा दायो दे थां दे दा ओंखामबो मोनजायासै ओंखाम संदों सागुमैनो खिनाय जादोंना नै इखौ देना होनो लाबाय माने मुनि देनाय नङा ओइ संफ्रें बिजौखौ जाहो संफ्रें बिजौखौसो जाहामो खिनाय जादोंबा जाया मा इयो एख' माबा गैया ओइ संफ्रें बिजौखौ जाहो गोफा फादोबदोबखो सना खोमानि सना गानहोलायगासिनो बिजावजालि साथामजो लाबग्राया जोंहा बिमाया मानि मुनि खाना लाबाय न'निफ्राय थोरसिखौ मोजां मोनदोंना लिना गोदान लाबदो साफानदो गुवार ना गोदान दादों खोमाखौ फारसे लिरु टपि गान टपि सांग्रायाबो दा थानो हाला खनसे क्लिक मारना माबा फट' थानाय बायदि ओइहाय फट' लांनानै देनाय दे मोखांखौ होननाय ना खोमसि जादों सनाखौल' खनसे नालायदों जाबाय दे बिया हवा तु माबायदि बेलेग बेलेग गानना लादो बेसेबां नोङा खोमानि सनाखौ नाय फारसे गानना लादो बायदि सुनिया समायदोथ' सुनिया समायदो बायखौ मोजां खालामदो दैखौ एसे ज्रो ज्रो लाबो ओरैनो मोजां ना जिथिखौफोरा दालि निरामिसखा नालाय ओमफ्राय आरो फैनायाबो एसे बेला जाखाबाय जोंना ओमफ्राय नै इ मा कबि ओमफ्राय आलु नामा ओमफ्राय नैबे थालिर आलु ओमफ्राय बानलु सिब्रु दं बिथिंजा ओमफ्राय मा होनो ओइथिं आयं गेदेर दं ओमफ्राय नै खोमानि सनाखौबो बेलेग बेलेग गानना लाबावदोसोहाय बिराद मिनिथावनाखा आरोना बिमाया फारसे गानदों ओमफ्राय आयं गेदेरथारा फारसे गानदों नैथिंजा ओमफ्राय नोंसोर जाथ'वा जागोन दे जागोन जोंजों जाखाबाय थादों लेंहरनाया मोनदो बाजाराव थांग्रोबाय नो मैगं लाग्रोनो अमानि आदार लाग्रोनो थांबाय दा बायलुनियानो दासो साजायनो दं अमा लादो नै जोंहा आयंआ हो बबे अ अमाया मानै ना ओमफ्राय बैनो फोथारावबो मासे दङ माथाम मानि लादो मालाय नै न' खागासिनो आयंलाङा ओंखायनो एकदम आलाय सिलायथार ओंखारबासो मोजां जासिगोन ओमफ्राय मानसिफोरा कनफिउस जागोन आरोना दहाय जों थांनाया बेयो भागि माने जोंहा आबौनि फंबायसोमोन आरोना दानि जों थांनाया ब्लेंकेट माबा माबि हैनाया ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि न' गुबै आरोना बेयावनो जोंहा मामोना बिहामजो जाफैदोंमोन दा जाखांबाय ओंखाम मोजांथार नुदो नै कत आराम नुदो लाजिबावलायो जोंहा बिनानाव इयो नै लाजिसोगारो ओइ लिना कम्बलखौ इदि गुसु सुहाबलायनाय लायो दहायनो लायनांगौ सान्दुङानो गैला आनि हिरसिरि जोब्बाय इयो एफा गोजानाव दान्दा गायना लादो इनाव हाबलाय हाबलागासिनो ओंखाम जाखांना मोनालायबाय ओमफ्राय दा थांनांसिगोन आरोना ओमफ्राय इथिं इसोरो माबा फिल्म नायना मिनिगासिनो आरोना सर्ट मुभि
ओरैबायदि बिजावजालि साब्रै साबाजो लोगो मोनलायबा ओरैबायदि दावराव जायो बुंनांला आरो सासेया गैयैखायसो आरो दा ओइ न' खाबाय दंना न'नि मालायनि थांदो होनदो खेरखि लायनो थांदो 이 도커는 거는 거다 낸 그죠? 코단 그다네. आं मासि गोरबाय दङ दै लोंनाया खम जादों नामा थांनाय मैना दैखौ दुंलायनोसैमोन दे फै ओंखाम जाखांबाय जोंबो फिल्म नायना मिनिगासिनो बिसोरो दैदो. बिसिमखौ. इ फ्रेस मोनबाय नो ए फट'खौ ओइ लामायाव लानोसै आरामनो ओइ नै न'आवनो हिट जागौमोन ओरै फैनो नाय गासिबो फट'खौ जानला मानलाबा मोजां नुयो ओरै फै लारि लारि था गेदेरा गेदेर थांथार अ एसे गोजौ बाथिया रा सानांगौ ना दे सोरखौ थाबोलायनो बुखो नोङो र' दलद था थिखांदों दलद था ओरै जालायनो आङो ओइ खेख्लाफोरखौ. इदि खालामलायबाय दा नोंबो इनि खावलायखौ दांहर आरो नोंबो दांहर ओरै खावलायखौ इदि नङा बक्स लानाय आं माबा खोन्थानि इदिनो लाबाय इदिनो होथेजोब्बाय र' आं माबा खोन्थानि इदि थायो नामा सोरबा इदि थाया 야 시골 가이고 난거. 우리 샤워. 싱스리 바이네요 가는 거야. ओरै थानाय गासिबो फट' थिखांनाय 아이라. आइ मा जिया थानाय 대가를 수가라 수만 যায়. बेले 이디 아이 글쎄 되나? 저거라 마 근데 니 마. 미나 예, 양나 봐. 아, 시시다 돼. एबार लोगो जानांलानो ओरैहाय एबार ओरैहाय 그래. जाया बिदिया जाबाय दे बिदिहाय मोजाङै था सानै था 제 माबा 잔치 जादों. मोनथाम देहाय माबा ओरै था मा बुखाम दै माबा. ओरै था जाबाय दे. देहाय माबा नोंलाय लायाखै दिखुं फारसेनिबो थांबायलाय ओरै था आरो ओरै था गिनजुगोनाय दिनैनि बुरमानि गुम. ओइ जाबाय फाग्लिसो जागोन नोंसोर मानसिफोरा माबोरै जानांगौ जाखो ओरैलाय? जाबाय दे जाबाय थांसैसो लोगोफोर दायो जोङो न'आव मोनफैबाय आरोना ओरैबायदि इन्जय खालामबाय मालाय माने गोबावजों लोगो मोनलायदोंना बिसोरो बिजावजालिफोरा माने जोंनि आयंमोना ओमफ्रायो आंबो जाबायलै औ गानै दे ओमफ्राय मा होनो फार्स्टआव जोंहा आइया थाङाखैमोन आरोना उनावहाय थांबाय आरोना बेबो उनाव
गासिबो जमा जाजोब्बाय आरोना फार्स्टआवनो जोङो मादैजों आंजों थांग्रोदोंमोन मानो होनबा बे आबौनि थाखाय गाननाय जोमनाय बिदिनो गानग्रा जोमग्रा सुइटार जेकेट बिदि लांदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ हैग्रोबाय आरोना बिनि उनावसो जोंनि आइया मोनफैबाय ओमफ्राय बिदिनो जोङो फैबाय आरोना खुलुमनानै बिनिफ्राय ओंखामखौ जोङो जोंनि न'आवनो न' गाहायावनो जाफैदों आरोना जोंनि जिहेतु आगोलनि न'मोन माने जोंहा मामोना जेब्ला हाबा जानानै थांदोंमोन बे न'आवनोमोन आरोना बिनि उनावसो एक्सट्रा जाजोब्बाय बिसोरबो मामोनाबो माने बिजावजालिजों बिजावजालि लोगो मोनलायबाय गासिबो जमानो बिसोरो गासैजों 7 बिजावजालि आरोना बिसोर गासिबजों माने असे बिजावजालिया इनिफ्रायथ' बिदिनो भागिफोर आलासि बिदिनो गामिनियाथ' बिराद बुरजा आरोना जोंहाना खिन्थु असेया बे 7यानोमोन आरोना दहाय नोंथांमोना जिखिनि नुदों जायनियाव जों ओंखाम जादोंमोन स' थांबाय इन्जय खालामबाय फैबाय बिराद गोबावनि उनाव एकदम गोजोननो मोजां गाज्रि रायलायबोबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर आरो नोंथांमोना मोनसे खोथाखौ साननो नाङा आरोना बे मोसानाय मानाय इदि नुदोंमोन जे ससे आइमोनखो बेफोराव माने नोंथांमोना जुमाय लोंनानै बा माबा मोनसे निसा लानानै मोसादों इदि साननाङा आरोना गोसोआव खायसे कमेन्ट खालामग्राबो थायो नालाय बिसोर माने जमा लोगो मोनलायबाय नालाय गोबावजों इन्जय आरो एकदमबारे इन्टारेस्टआवनो माने हेपिजोंनो फट' लानायानो माने मोसालायबाय आरोना बिसोरो स' नोंथांमोना बेखौ गाज्रि मोननो नाङा आरोना बिसोर माने इन्टारेस्टआवनो आरोना ओमफ्राय आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय